So दिनै आङो मोनसे गिदिरथार मोनसे निउस खालामनो थांदों दा नोंथांमोना नुनो हागौ बे दैया आसरित मोनसे हयथ' नोंथांमोना साननो हागौ हयथ' बे दैया हयथ' आर्टिफिशियेल जानो हागौ बा हयथ' मोनसे जादुनि दै जानो हागौ बा अनेक बेबायदि दैखौ बेखौ साननो हागौ नाथाय बे दैया आसरित सोमोनांथाव आरो बे मा होनो सेरफांगुरि थानानि आन्दाराव गोग्लैयो मा होनो बे पस्ट अफिसा अन्थाइबारि बिनि उनाव बे धर्मपुर होनना बुङो प्रेमनगरनि खाथियाव नांजाबनाय दा बेहाय जों बेखौ दा खोनानाय मथे जोङो जि रिसार्च खालामनानै मोनबाय थ' बियो 20 बोसोरनि सिगांनो बे दैखरा दंमोन आरो बे दैखरखौ मोनसे समाव बे खाथि खालानि रायजो राजाफोरा बयबो रायजोआनो मोनसे दै जानो होननानै बे रिं दैखरखौ बानायदोंमोन नाथाय बे रिं दैखरनिफ्राय मोनसे आसरित सोमोनांथाव मा होनदों खामानि जादों दा बेखौ नुनानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन ओंखायनो आं बेखौ दा भिडिअ खालामदों आरो नोंथांमोना बेखौ गुबुन गुबुन जायगाफ्राव नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलफ्राव जाहाथे बेखौ मिथियो आरो बयबो मानसिफ्रा जाहाथे बिनि सायाव फैनानै नायफैयो संदाङो दा बिनि थाखाय आं मोनसे मा होनदों नोंथांमोननो निउस हगारनो सानदों दा बेहाय मा होनो बे जुन मासनिफ्रायनो स्टार्ट जायो होनना बुंदों जुन मासनिफ्राय कन्टिनिउ मा होनदों सेप्तेम्बर माससिम बे दैया बेबायदिनो कन्टिनिउ गबाय थायो होनदों जेब्ला बे दैया रानगोन अब्ला बिथांमोननि बे दैया जिथु गोग्लैदों बे दै गोग्लैनाय जिथु दै बोहैग्लायनाय बे दै बोहैग्लायनायाबो थाबथायो दा ओंखायनो आसरित सोमोनांथाव नोंथांमोना नुदों जे बेखौ आरो आङो खाथियाव फैनानै केमेराखौ आङो लानो थाखाय खावलायदों नाय इसिबां क्लिन साफा दै दा बे दैखौ नुबा आसरित सोमोनांथाव बियो मा होनो मोनसे प्रेमनगरनि खाथियाव मा होनो धर्मपुर होननाय मोनसे बे गामियाव बे आसरित सोमोनांथाव मोनसे दैमानि जिथु दै बे दैनि दाहारजों दा बे आसरित सिङाव मा दं जेबो गैया होनना बुंदों आसरित सोमोनांथाव बिराद मोजां मोनसे परिबेस दा बे परिबेसखौ जाहाथे बयबो नायनो फैयो जाहाथे आरो बेखौ नोंथांमोना मिथिबाय जे बे दैया आसरित सोमोनांथाव ओरैबायदि मोजां समायना लोंजायोबो नै आं लोंनो नागिरबाय माने वाटार साप्लाइनिख्रुइबो साबसिन दै आरोखि आं मोखां सुगोन हयथ' बेमार आजारफोर थायोब्ला हामनोबो हागौ खोमा मोखां सुनि आं बिराद मोजां गुसुथार दैया बरिया आरो फ्राय जों नुदों खमसे खम बिनि गोथौआ 80 फुट होननानै बुंदों 80 फुट होननानै बुंदों 80 फुट आरो बिराद क्लिन दैया खुनु मोनसे आइरन गैया आरो थाबथानाय गैया सिङाव आसरित मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव खामानि दा नोंथांमोना बेखौ मा सानो नोंथांमोना बेखौ आर्टिफिशियेल होननानै सानो ना बले नोंथांमोना मिउजिक होननानै सानो ना बले बियो मोनसे बेहाय रहस्य दं होननानै सानो दा बेखौ नायबिजिरनो थाखाय आङो खावलायबाय नोंथांमोना फैनानै नायफै नोंथांमोना बे मा होनो अन्थाइबारि एरियायावनो नोंथांमोना बे जायगाखौ नुगोन आरो बेयो फरेनावबो थांलायलायनाङा जोङो गुबुन गुबुन काउन्ट्रियाव थांलायलायनांगौआ जोङो बेहायनो नुगोन जे बे क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय मोनसे अन्थाइबारि सेरफांगुरिनि थानानि आन्दाराव बे जाथाया जादों आरो बियो दिनैल' नङा गोबां मानसिफ्रा बेखौ नुवाखै निस्सय आं सानदों दिनैनि गेजेरजों मिथिगोन जों बेखौनो खोनानानै मिथिनानै जोङो फैदों आरो बेखौ निउस खालामदों आं बेखिनिखौनो मिथिहरथ'बाय बेखौ मिथिनानै इयुनाव जों मोजां सुलु लानानै बिनि सोमोन्दै बुंफिनगोन होननानै आङो बेखिनिखौनो फोजोबबाय गोजोन्थों माबाखौ लालाय दैखौ दा